फैदों र'। मा आसोल अबा थांना फैदोंमोन नामा? गैयालै फंबाय ओरैनो बेरायलाबाय फैदों। खानाया सिनजानो जाबाय माथो आदाना लावथारबाय। लावबायब्रा सिनजाखानोसैबा फैदो। दा सिनजाखायोबा आरो मानसि फैबा लाइनसो जानांगोन। जाथ'वाखै र' दा सिनजागोन। जाथ्रा बानायनांसिगोन र' साला। फैखादो रावबो गैया सिनसै। दा सिनजागोन आं मा सासुब्रा फैखादो। दा सिनजागौमोन आङो। जागौबाय र' सासे। नोंनोबालाय 10 थाखाल' होगोनलां साला आखाइयाव बोलायना लाबोदो नोङो। र' थाबाय बारा गोलावसिना। मा नागिरखो बेलाय आंगालाय? 10 थाखा। फाग्ला 10 थाखाया जायो नामाब्रा? गैयालै मानि बेखौनो बावबोदों आङो। जायालै जाया। ना साला फुङाव सोरनि मोखांखौ नुना फैयामोनब्रा आंलाय 10 थाखा। जोंनि रावबो जाथाराखै नामा? गैयालै गेलेसिलां दसे जिरनानै। हाजिराया बेसे थांदों नोंसिना आसोल? गैयालै जाथारा सानसेयाव जाथारा। आंबा सोरखौबा बुथारलाबायथार। सोरखौबा सुंथालाबायबो नालायब्रा ओंखायनो हाबनो नागिरा। आहा साबसिखौनो उनाव खालामलायसैना दसे। हासार नै सासे लाबोलायबाय। फैबाय। मा पाबजि गेलेदों नामा? पाबजि गेलेदों र'। बारा बुरजा लाबोथारालै। थैबाय साला थैबाय। दासानो साला बलदा। जाबाय नोंसोर देरहादों साला। आया आंनि गारि साबायलाय गारि साबि लाखिनांगौ नोंमारगौसोथ' आरो साला ओइ थांनो नागिरदोंलाय राव मा गारि सालायबाय नागिरदोंलाय लाबो साबिया लाबो ए लाबो फालतुलै साला सालायनो आरोना मा दिगखा आरोना नोङो नायब्रा मोसानायनि उनाव केटिएम लागोन केटिएम लाबावनोसै आरोना थांनोसैलां एसे सोरबा मोनबावगोन जाबाय दे kosong nah kayak mau sekarang sih kau situ kerja lagi kayak mau kan deh jenis Sir, lu saksi lapor kan? Mana? Hasil lu mak? जिराखै खानाय गोलाव जाखाबाय दाना सिजालां नोंसोर बे न' सादखौनो बोरै सिजादोब्रा फंबाय खानाय गोलाव जाबाय माथो सिजालां अबासो सिख्लाबायसो जाथ्रायानो नस्थ' नालाय ब्रा थौ थांसै थौ हाब्रालाय अबाव थांखोब्रा अबाव थांखो बिलाय बिगुरायावसो दं आरो जागोनलै नोंसोर
सफल जाहैनोसै आरो ना